हेल' लोगोफोर, नै दायो जोंहा एबिएस नार्सारियाव थांनो नागिरदों आरो बिबार लायनो थाखाय। आङो बेखौनो शेयार खालामसै नोंथांमोनजों। नायलांदो लोगोफोर, बिदिब्ला थुदो थांनोसै। बिबार लांफैदों। नै लोगोफोर, मोनफैबाय एबिएस नार्सारियावहायो। बगेनभिलियाया नै बारा गैया एबाराव, सिगाङावसो बांसिन दंथारोमोन। बैयावसो जि नुबोदों, सिगाङाव बांसिनथारमोन। बिराद गिदिरखा। नै बायबाय जोंहा, लांजोबथारनोसै। नै कुनजु, नायफै नायफै, नंखाय सानदोंबा। बिबार लांफैदों, बिबार। लांसै। मोननै लाबासो साइज नुयो, ओरै मोनसे ओरै मोनसे। दायो नै जोंहा गुबुन मोनसे नार्सारियाव फैबावलायबाय। नै बगेनभिलियाया बेयाव बिराद मोजां मोजां कालेक्सन दङ लोगोफोर, गासैखौबो लानो लुबैजोबखाबाय आरोना आङो। बरिया बरियाखा, नैबे कालाराव बरिया, गासैबो बरिया आरोना। ओमफ्राय नै दायो जोङो बेनिफ्रायबो आरोबाव लानानैहायो फैबाय आरो दायो न' फारसे आवगायगासिनो, न'थिं थांफिनसै आरो जा नांगौ बेखौ लाजोबबोबाय आरोना लोगोफोर। ओमफ्राय दायो नायदो, ओमफ्राय नै दायो जोङो साहा लोंनो फुड प्लाजायाव हाबफैबाय आरो साहा लोंनो लुबैनायखाय, ओमफ्राय लोंबाय। दायो नै न' अपेनिं दंमोन नालाय, ओमफ्रायो बार्थडेबो दंमोन आरो, न' अपेनिं प्लास बार्थडे आरोना। ओमफ्राय बेयावनो जों फैदों। ओमफ्राय दायो नायदो, नै न'आ बिराद मोजां साजायखादों आरोना, बिराद बरियाखा न'आ। नायदो नै लोगोफोर, न' सिङाव दायो आङो जा हायो बेखौनो देखायबाय आरो बिराद मोजां बानायदों आरो एकदम गासिबो पारफेक्ट मोनजोबखादों आरोना लोगोफोर। नायलांदो नोंथांमोना, जा हायो आङो देखायबाय आरोना। न' डाइरेक्टहायो बिबार लायबाय, लायनानै फैबाय, फैनानै बेयावबो फैनांबाय आरो हाखु दाखु हाखु दाखुनो। ओमफ्राय आं बारा भिडिअ लाबाय थानाय जायासै। दायो नै नायदो, ओमफ्राय दायो नै नेक्स्ट दे जाबाय। आङो बिबारखौ देखायनो मोनाखैमोन ना, बियो फुरानासो आरोना, थांनाय बोसोराव लायनायमोन। दायो नै बियो बारफिनजोब्बाय आरो बरियाखि बारबाय आरोना, थांनाय बोसोरनि आरोना बियो, बेयावनो लायदोंमोन। ओमफ्राय बै मोनसेया रानज्रिं रानज्रिं जानाया बिनि नङा आरोना, बिनिखौ हाखौ सोलायनांसिगोन आङो, मानोना दै लुबाबो माबाबो बेयो रानज्रिं रानज्रिं जागासिनो आरोना। ओमफ्राय नायदो नै, बेफोर गासैबो थांनाय बोसोराव लायनाय। ओमफ्राय नैबेसो आरोना गोदान गोदाना। नायदो नै लोगोफोर, जा मोजां मोजां कालारा, एकदम नायगोमोबाय थानो लुबैयो आरोना। सान्दुं गोसायावथ' मोदान फबलायखायो आरोना नायबा आरो मरनिंआवबो बिथिं ओरै सान्दुं नांफैयो नालाय। ओमफ्रायो बै मा होनो किटसेननि ओंखाम संग्रानि बेखौ नाहरनो जि मोजां नुहुरो आरो साहा लोंनायाव। दायो नै बेफोरबो गासैबो गायजोब्बाय। ओमफ्राय नै मेरिगल्डबो दङ। ओमफ्राय नैखौ मा होनोमोनथाय, बावलायलांबायसो आङो नामखौनो, बावबो बावो, नायबासो मोनथिफिनो आरोना। नै बेफोरखौ देखायखांखाबाय। नै हवाइटबो लानानै फैदों, बे हवाइटआबो गोदानसो आरोना। ओमफ्राय ओरै साइड ओरै साइडना गासैबो थांनाय बोसोरनि आरोना, बारफिनजोब्बाय आरो। ओमफ्राय नैबेबो गोदान लाबोफादों फिसा फिसानो, बेखौबो पटखौ सोलायनांगोन आङो, बे पटखौ फसायाखै, बिसिना पटआ मोजां नङा, बे गिदिर गिदिरनाल' एसे गोरा मोजां आरो। नायदो लोगोफोर, आंना बिबार कालेक्सना बेफोरनो। उनावहाय आङो लासै लासै देखायलांनो नाजाबावगोन। नै दाउस्रि आथिङाबो दाबो बारगासिनो आंना, बारा गायनाय जायासै एबाराव दाउस्रि आथिंखौ, नङाबा आं बिराद बुरजा गायोमोन आरो, बारफबजोबलायलायनाय। नै ओमफ्राय नैबे गोदान गोदान गायजोबनाय आरो, बेखौ हास' हास' होनांगौमोन, ओमफ्राय टाइमाव हास'नो रोङासै। नैबेनो गोदानानै बेफोरनो लोगोफोर, नायदो। ओमफ्राय ओरैजाय नै बेयो मा बिबारथाय, दावदै बिबार ना मा होननांगौ। ओमफ्राय ओरैबो नै नायदो लोगोफोर, देखायबाय आङो जा हायो बेफोरखौबो, गासैखौबो पटखौ सोलायजोबनो। नै बेफोरखौ गायनांगौ। नै पिटुनियाबो दङ, डेन्टासबो दङ। ओमफ्राय नैबे फ्रियाव मोनबोनाय आरो, जोङो बगेनभिलिया लाबोनायावहाय फ्रियाव बिनानै लाबोदों। ओमफ्राय मोननैबो माबायावनो नार्सारियावनो फ्रियाव बिनानै लाबोदों आरो। नै गलाब बिबारा नायलाबायदो। ओमफ्राय नै दाउस्रि आथिङा, नै बेखौनो आं जि गायोमोन आरो, एबाराव बोसोराव बारा मोजां जायासै आरोना, ओमफ्राय आं फोसाबाखैबो। ओमफ्राय नै पिटुनियाया आंना गेवलांसारजोब्बाय, बारजोब्बाय, लाइन लाइन दोनबावनो सानदों, मा जायो लोगोफोर। आङो जा हायो देखायबाय लोगोफोर बिबार कालेक्सनखौ। आंना बेफोरनोसै आरोना, बिबारा बारा गैया। स' नेक्स्ट भिडिअआव थाबैनो लोगो मोनफिनगोन। बाय बाय लोगोफोर।